थास' भल धुन्दुलि सबाय बिमा लगायनानै संनोसै निरामिस। थास'खौ एसे एवफ्रामनानै बोखांना दोननोसै। बिनि उनावसो पियासखौ होनानै धुन्दुलि सबाय बिमा आलु भलखौ होनोसै। थास'खौ बोखांनानै पियासखौबो होबाय। एवफ्रामना बोखांना दोनबाय नै थास'खौबो मैगंखौबो होनोसै। पियासखौ एवखांनानै मैगंखौबो होबाय। थास'खौबो ज' जाजाय ज' होजायोमोन। मेलेखख' जागोन खोमा साननानै एवफ्रामग्रोनानै लाबाय थास'खौ। सानजौफुनि बोथिसे जानो थाखाय निरामिसबाबो संसाबलायबाय। खोबहाबना होनोसै दसे। मोजां रेबलांबाय मैगङाबो, बिनिखायनो एवफ्रामना दोननाय थास'खौबो होफानानै लोगोसे दसे एवबावनोसै। बिनि उनावसो दै होनानै खोबहाबना होनोसै, अब्लानो मोनसिगोन। मोनबाय, दै होनानै गोबाव खोबहाबना होखांबाय। थास'आबो मोजां रुइबाय। थास'खौ बांद्राय होआखै, दरसेल' होदों। बरिया जाबाय, खांनोसै।